Ya bina siapa udah mulia sih. Ni bina siapa udah mulia sih. Pan lo. Không biết mình nào nè. Ai được. Ayo nốt ra. Ổn đã, ơi cứ thâu ra đừng lấy ra thì đừng kia. Mới giờ nào nè. Mới non kia xia rồi nè.
सामब्रामखौबो खेबनांगोन ना बाहाग मोनसे नांगौ गोथाव जादोंना जायाखै मानो बिदि नांगौ गोथाव जादोंना जायाखै जादों बिथां अनिल नार्जारिखौथ' सिनायखायोना बयबो सिनायो दा थेंक इउ बिथां अनिल नार्जारिजों आंजोंनो ड्रामा खालामनाय बे मोनसे वाट्सएपनि अजा बोराय बिनि डायलगखौ आङो होनोसै बिथां अनिल नार्जारिया वाट्सएपनि अजा बोराय माने बियो सासे अजा नाथाय बियो अजाबाबो वाट्सएपजोंसो जारि हरो आरो बे समावहाय आङो बिखौ आंनि गोरा गाराङै आङो बिखौ रायनाय बे सोदोबखौहाय नोंथांमोननो दिन्थिनोसै सोर अजाखौ बेबायदि मबाइलजों वाट्सएपजों बेबायदि रायहरनाय नुफेरखो नोङो सोर अजाखौ नुफेरदों बेबायदि सोर फोरोङा नोंखौ जुदि माबा मोनसे जायोबा नोंजों आं गसंफाया दे हौवा बुथार जायोबा बुथार जा नोङो खिन्थु आं नोंजों गसङा थेंक इउ मादाम जोबोद गोजोननाय थाबाय आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ फैनानै गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोनदों लोगोसे आमगुरि गामिनि आइ आफानिसिम आङो अननाय सिबिनायसो हरबाय आंखौ मेथाइ खननायजों होनायलाय आं मेथाइखौ खनसे रायलायबाय थाला Bayang